लेसन 2 जोंहा लेसन 2 जों नुदों नैबे लेसन 2 फान गेम मोनसे रंजाथाव गेलेनाय गेम माने जोंहा गेलेनाय गेलेमु होननाबो बुङो गेम टेप क्रेक चियार टेप माने टप बुनायखौ बुंदों ठक बुनाय क्रेक माने बायनाय क्रेप बायनाय ओमफ्राय चियार माने रंजानाय माबा मोनसे जोङो गेलेयोबा गेलेनायाव जोंहा रंजानाय मोनो जेरै जोङो माखौबा खुबैनानै फोनांनांगौब्ला खुबैना फोनांनाय लोगो लोगो जों रंजानायजों बाज्ल'खाङो हे हे होननानै जोङो बाज्ल'यो थिग बेबायदिनो बेखौनो बुङो मा चियार जोबोद माने गोसोजों रंजाखांनाय आरो उत्साह क्रेक माने बायनाय सोदोबखौ बुंदों क्रेक मानेथ' ओंथिया बायनाय बर'आव बेबायदि बिनि सोमोन्दै जों सोलोंगोन बे मोनसे रंजाथाव गेलेनायनिखौ लानानै मोनसे फावथाय बेवहाय खालामनाय जादों जों बेनि सोमोन्दै जोङो सोलोंगोन बर'आव मा बुंनाय जादों बेखौ जोङो सोलोंगोन नोंसोरो मोजाङै गोसो होनानै खोनासं बेखौ नायलांबाय था बेयाव नोंसोरो माखासे गेलेनाय नुगोन गेलेनायनि सावगारि बाहाय नोंसोरो नुनो मोनदों नै बाहाय नुनो मोनबाय मा गेलेनाय दङ बेखौ नायदो नोंसोरो बाहाय जोंहा मा दङ दानिया नायदो बाहाय जोङो मा गेलेनाय नुदों मार्बल होमबा जोंहा मा मार्बलजों गोरोबहोनांगोन नै बे मार्बलजों जों नुबाय मार्बल बानान स्पेलिंखौ जोङो नुदों बेनि उनावहाय मा नुदों जोंहा नैबे काबादि गेलेनाया नैबे जों काबादि गेलेनाय बेनि उनावहाय नुदों जोंहा गर गेलेनाय अन्थाइ गेलेनाय बेखौनो असमियाव सेंगुथि होननानै बुंदों सेंगुथि गेलेनाय आरो बेनि उनावहाय दङ टप स्पिनिं नैबे टप स्पिनिं जोंहा बेखौ दुरुं फाननानै लानानै हायाव हगारना होयो फिदिंनानै होयो बे गिदिंबाय थायो आरो गिदिंनायखौनो बुंदों खोर खोर गिदिङो दा बेखौ नोंसोरो माबे गेलेनायखौ गेलेफेरखौ नोंसोरो नायदो दाथ' जोङो मार्बलफोरखौ जों गेलेनो मोनबाय काबादिखौबो गेलेनो मोनबाय ओमफ्राय बे अन्थाइ गेलेनाय सेंगुथि बेखौबो गेलेनो मोनबाय नाथाय जोङो बांसिनानो नैबे फिदिंनायखौ गेलेनो मोनाखै खम गोदोसो जों गेलेबाय थायोमोन दा नोंसिनि समाव जों जोबोद खम नुदों नोंसोरनि समाव बेबायदि गेलेनायखौ दा नोंसोरबो बेनि अनगायै फरायसालियाव नैबेखौ गेलेयो आरो बेखौबो गेलेयो बेखौ नोंसोरनो मानो दिन्थिदों मिथिदोंना बे जाबाय जोंनि गोदो गोदायनिफ्रायनो गेलेबोनाय गेलेमुफोर बे जोंनि गोदो गोदाय आबै आबौमोननि मोनाबो बेखौ गेलेबोदों बेखौनो बुङो ट्रेडिसनेल गेम बेफोरो जेरै गर गेलेनाय काबादि गेलेनाय मार्बल गेलेनाय बा बै अन्थाइ बेफोर गेलेनाया गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय गेलेनाय बेखौ जोङो ट्रेडिसनेल गेम होननानै बुङो बुजिबाय जेरैबायदि नै बेहाय नुनो मोनदों नोंसोरो दुरुं बोलायनाय गेलेनाय बेबो मोनसे रंजाथाव गेलेनाय बेफोरबो दोरोङारि गेलेनाय जोङो दुरुं बोलायनाय समाव जोबोर रंजानाय मोनो जानो हागौ नोंसोरबो बेबायदि गेलेनायखौ नुफेरदों बाहाय जोंहा दुरुं बोलायनाय नुनो मोनदों आरो जोङो बेनि अनगायैबो थिं बुनाय बेफोरखौबो जों नुदों दुरुं बोलायनाय जाय हान्जाया बोनानै लांनो हायो बेनो देरहायो जोबोर रंजाथाव गेलेनाय बेफोरो जोबोर रंजानाय मोनो बेखौ नायनानै आरो नै दिनै जों जायखौ थिं बुनाय होननानै बुङो थिं बुनाय मेगन खाथेनानै बुनो फैदों नायग्राफोरा जोबोर रंजानाय मोनो नोंसोरबो बेबादि थिं बुनाय बा मेगन खानानै दल बुनाय बा द्राम बुनाय बेबायदि खेला गेलेयोब्ला जोबोर रंजानाय मोनो बयबो हस्रिखावनानै जोबोर रंजायो चियार खालामो दा बेबायदिनो खायफा गेलेनाया जोबोर रंजानाय होयो नायनायजों लोगोसे
गेलेग्राफोरजों लोगोसे नायग्राफोराबो जोबोर रंजानाय मोनो माने रंजाथाव गेलेनाय आरो नाथाय खायफा गेलेनायफोराव जोङो बांद्राय रंजानाय मोना जानो हागौ नायनानै गोजोननाय मोनगोन नाथाय जेरैबायदि नैफोरबायदि मेगन खानानै थिं बुनाय आरो नैफोरबायदि दुरुं बोलायनाय गेलेनायाव जेरैबायदि रंजानाय मोनो बेबायदि दस्रा गुबुन खेलाफोरखौ नायोब्ला बेबायदि रंजानाय मोनाबो जानो हागौ बेखायनो नैफोरबायदि दुरुं बोलायनाय थिं बुनाय बेफोर जाबाय फान गेम रंजाथाव गेम गोदोनिफ्राय सोलिबोबाय थानाय ट्रेडिसनेल गेम बेफोरो बुजिबाय गोदोनिफ्राय गोदान गेलेनाय नङा बियो नोंसोर जायखौ गेलेदों बेखौ जोंनि आबै आबौमोनाबो गेलेबोनो मोन्दों दा बेनो दा बे गेलेनायखौ लानानैनो मोनसे नैबे फावथाय जोङो फरायगोन सल' बादि दा बेनि इंलिसखौ जोङो दाखालि बावै फरायबाय दायो इंलिसनि मिनिं बर'आव मा बुंनाय जादों बेखौ जोङो दिनै मिन्थिलांगोन नोंसोरो नायलांबाय था लेट्स रिड अ स्किट दे जों मोनसे फावथाय फरायनि लेट्सआव जोंहा लेट आस माने लेट्स जों ओमफ्राय रिड माने फरायनाय मोनसे स्किट माने जोंहा बेहाय फावथायखौ बुंनाय जादों फावथाय बेनि उनावहाय दङ जोंहा ए फान गेम मोनसे रंजाथाव गेलेनाय बा मोनसे रंजाथाव गेलेमु टेप क्रेक चियार बेयो टप क्रेप रंजा ओरैबायदि आरोखि माने थाब बुबाय क्रेप बायनाय लोगो लोगोनो बायग्रो मोना जोङो रंजाबाय बेबादि रंजानाय गेलेनाय दा बेनि सोमोन्दै नोंसोरो बुजिलांगोन उनावहाय फरायब्लानो बुजिगोन मा टप क्रेक रंजा होननाय गेलेनाय बिलाइ बेखौ जोङो बेखौ आयदाखौ फरायब्लानो बुजिलांगोन नोंसोरो मोजाङैनो खोनासंदो डिउरेसन माने सम 10 to 15 मिनिट्स 10 निफ्राय 15 मिनिट सेटिं माने जायगा नाहरगुरि भिलेज नाहरगुरि गामि सेलिब्रेटिं ए फान गेम मोनसे रंजाथाव गेलेनाय फालिदों केरेक्टार्स आखुफोर नेरेटर फोरमायगिरि फोरमायबाय थानाय फोरमायग्रा मा जानो थांगासिनो दं सल'आव बा फावथायाव बेखौ आवगायाव माने फोरमायनानै होयो अब्लाना नायग्राफोरा बुजियो रुपा ए यां किउरियास एन्ड फान लाभिं गार्ल रुपा मा जाखो रुपाया सासे मिथिनो लुबैग्रा आरो रंजानो मोजां मोनग्रा हिन्जावसा उनु मादै रुपास मेटारनेल अन रुपानि बिमानि बिनानाव मादै आरो रुपाया मादै जायो दा माहि माने जोंहा माहि सोदोबा जाबाय असमिया सोदोब असमियाव बिमानि बिनानावखौ जोंहा माहि जायो मादै बेनि उनाव दङ एनाउन्सार फोसावबाय थाग्रा बे गेलेनायाव फोसावग्रा बेफोर गासैबो फावथायनि आखुथायफोर टु प्लेयार सानै गेलेग्रा सानै बेफोर गासैबो फावथायनि आखुथायफोर दाना जोंहा सल'खौ जोङो फरायलांनोसै जोङो बेवहाय नुदों सिन 1 माने नुगासे सिन माने नुथाय 1 होदों मोनसे नुथाय थारमाने नुगासे बेहाय जों नुगासे माखौ नुदों एट उनु माहिस हाउस माने उनु मादैनि न'आव होनदों उनु मादैनि न'आव जोङो नुनो मोनदों नोंसोरो थियेटारफोर नायफेरबायबा नुनो मोनगोन जोंहा थियेटाराव बेबादि नुयो जोंहा नुगासे नुगानै बा खोन्दोसे खोन्दोनै बिदि थायो बिदिनो सोलायबाय थायो थियेटारफोरखौ नोंसोरो नायोब्लानो बुजिगोन बे थियेटारनिनो सेम आरो फावथाय नोंसोरनि खाथियाव थियेटारफोर दिन्थिनो फैयोब्ला नोंसोरो नायहैथार अब्लानो बुजिगोन मा सिन 1 सिन 2 नुगासे नुगानै बेखौ नोंसोरो बुजिलांगोन दा बाहाय आङो बेनि ओंथिफोरखौ फरायग्रोनो सानबाय सिन 1 नुगासे एट अनुमाहिस हाउस अनुमादैनि न'आव दानिया नायदो नेरेटर फोरमायगिरि It's a bright morning in Nahorguri village.
नाहरगुरि गामियाव जारां फुं होनना बुंदों माने इट्स ए ब्राइट मर्निं मोनसे स्रां फुं इन नाहरगुरि भिलेज नाहरगुरि गामियाव अल दा भिलेजार्स गासै गामियारिफोरा अल माने गासै दा भिलेजार्स माने गामियारिफोर आर गेटिं रेडि थियारि जागासिनो दं फर दा भिलेज फेर गामि मेलानि थाखाय मा होनना बुंखो दाना गासै all the villagers are getting ready for the village fair मा होननानै बुंदों गासै गामियारिफोरानो गामि मेलानि थाखाय थियारि जागासिनो दं अनुमाहि is dressed in a traditional मेखेला सादर अनुमादैया दोरोङारि एबा हारिमुआरि मेखेला सादर गानदों असमियाफोरनि गाननायखौ मेखेला सादर होनना बुङो असमियाफोरा मेखेला सादर गानो while रुपा wears a simple frock जेराव रुपाया गांसे गोरलै फ्रक एबा सरासनस्रा फ्रक माने जाबजुबबाबो साफा साखोन सिखोनखौ बुंदों मैलाखौ बुङाखै जाबजुब आरो एकदम देलाय मालाय जोंख्लाब माख्लाब नङा जोंख्लाब माख्लाब बायदिसिना डिजाइन थानाय फ्रक गानाखै बियो सिम्पोल फ्रक गानदों दे आर गेटिं रेडि बिसोरो थियारि जागासिनो दं टु ग थांनो थाखाय टु दा फेयारग्राउन्ड मेला फोथारसिम बिसोरो मा होनदों दे आर गेटिं रेडि टु ग टु दा फेयारग्राउन्ड मा होनना बुंदों बिसोरो मेला फोथारसिम थांनो थाखाय थियारि जागासिनो दं दे केन अलरेडि हियार दा भिलेज पिपोल टकिं एन्ड लाफिं चियारफुलि मा होनदों बिसोरो गामिनि मानसिफोरनि रायज्लायनाय आरो रंजानायजों मिनिनायफोरखौ खोनागासिनो दङ खोनानो मोनगासिनो रुपाया बुंबाय माहि मादै I am so excited आं जोबोद गोजोनदों I want to see everything at the fair आं मेलायाव गासैखौबो नायनो सानदों एबा नायनो नंदों होनना बुंदों अनुमादैया बुंलायबाय we will जों नायगोन but we have to hurry dear नाथाय जोङो थाब खालामनांगोन माने थाब ओंखारनांगोन हारि माने जोंहा गोख्रै थाब नाथाय जोङो थाब खालामनांगोन थाब खालामबासो थाब सहैगोन नालाय बेखौ बुंदों we don't want to miss all the good things there जों बेयाव गासै मोजां हाबाफारिफोरखौ फेलें खालामनो सानाखै माने मिस खालामनो सानाखै गासैखौबो नायजोबगोन बिसोरो बेबादि दानिया बे जोबलांबाय सिनटुआव फैलायबाय नै सिनटु नुगानै एबा खोन्दोनै एट दा फेर मेलायाव सहैबाय बिसोरो नेरेटर फोरमायगिरि दा मेलानि सोमोन्दै मेलायाव सहैनायाव मा जादों बेखौ नेरेटर फोरमायगिरिया फोरमायना होनो नागिरदों दायो दा फेर ग्राउन्ड हेज अलरेडि बिकाम क्राउडेड मेला फोथारा सुबुंजों माने बुंफबखाबाय मा होनना बुंदों दा फेर ग्राउन्ड हेज अलरेडि बिकाम क्राउडेड मेला फोथारा सुबुंफोरजों बुंफबजोब्बायानो दा फुड स्टल्स हेभ बिकाम बिजि जाग्रा फानग्राफोरा गलाफोरा मानसिफोरजों मुखुब जाबायनो फुड स्टलफोरा दखानफोरा मानसिफोरजों मुखुब जाबाय फ्रेन्डलि चार्टार्स फिल द प्लेस लोगो लेवा रायज्लायनायफोरा जायगाखौ आबुं खालामबाय जोङो मेलाफोराव थाङोबा जोङो बायदि लोगो मोनो खाथिनिबो लोगो मोनो गोजाननिबो लोगो मोनो जों लोगो मोनब्ला रायज्लायलायो थिग बेबायदिनो बेयावबो
नाहरगुरि गामियावबो मेलायाव गोबां मानसि फैदों। बे मानसिफोरा गावजों गाव लोगो मोनज्लायनायाव रायज्लायलायदों। बिदिनो लोगोफोरा लोगो मोनज्लायनायाव रायज्लायलायदों बे बाथ्राखौ बुंदों। रुपा एन्ड अनु माहि एराइभ। रुपा आरो अनु मादैमोना सफैयो। एन्ड हियार लाउड चियारिं फ्रम दा गेदारिं। मा होनना बुंदों? आरो गोबारै रंजानायखौ थुबुरनिफ्राय खोनायो। होमबा खनसेयाव जोंहा मा बुंनांगोन बेखौ? रुपा एन्ड अनु माहि एराइभ एन्ड हियार लाउड चियारिं फ्रम दा गेदारिं। रुपा आरो अनु मादैमोना सफैयो आरो जथुमनिफ्राय गोबारै रंजानानै हरसिननायखौ खोनायो। दे वाक क्ल'जार। बिसोरो खाथिसिम थाबायलाङो। टु सी नायनो थाखाय। वाट इज हेपेनिं मा जादों? बिसोरो मा जादों नायनो थाखाय खाथिसिम थाबायलाङो। बेयाव नुनो मोनबाय नोंसोरो नै मा जागासिनो दङ बेवहाय नोंसोरो नुबाय। बिसोरो जेब्ला मेला फोथाराव सहैयो बेबादि नुनो मोनदों। बबेथिं मा जादों नै बेहाय माबा मोनसे जादों आरो नै बेयावबो माबा मोनसे जादों। नैलाय गलाफोराव मानसिफोरखौ नुनो मोनदों। बैथिंबो माबा मोनसे जादों। गोबां बायदि जादों। दा बेहायनो मानसिफोरा रंजाबाय थादों। बे रंजानायखौनो खोनानानै बिसोरो थांदों आरो खाथियाव। बिसोर खाथियाव थांबाय। ओमफ्राय रुपाया बुंबाय, रुपा वाइ आर दे क्लेपिं एन्ड चियारिं? बिसोरो मानो आखाइ खबदों आरो रंजादों? एभ्रिवान इज स' एक्साइटेड। साफ्रोमबो एसेबां खुसि, एसेबां गोजोन, एसेबां रंजादों बेबादि। अनु मादै काम फै लेट्स फाइन्ड आउट। जों नायहैनि। इट सिम्स ए गेम इज एबाउट टु बिगिन। मोनसे गेलेनाया जाथारनोसै बादि नांदों। नेरेटर फोरमायगिरि टु प्लेयार्स स्टेन्ड इन दा मिडल अफ ए क्राउड। सानै गेलेगिरिफोरा मानसिफोरनि गेजेराव गसङो। हल्डिं एक्स दाउदै लानानै। दा एनाउन्सार गेट्स बिजि विथ ए माइक्र'फन। फोसावगिरिया गंसे माइक्र'फनजों मुखुब जायो। एनाउन्सार वेलकाम टु नाहरगुरिस कनि जुस। फोसावगिरिया बुंबाय, नाहरगुरि दाउदै बादायलायनायाव बरायबाय। टुडेज गेम्स include both chicken egg and duck egg matches. मा होनदों? दिनैनि बादायलायनायाव दाउ आरो हांसो मोननैनिबो बिदैनि बादायलायनाया जागोन। अनु मादै ए कनि जुस इज अबाउट टु बिगिन। अनु मादैया बुंबाय, मोनसे दाउदैनि बादायलायनाय एबा दाउदैनि जुजिनाया जागायनोसै होनबाय। रुपा किउरियास। रुपा मिन्थिनो लुबैनानै हांखुर। माहि इज देट ए गेम? मादै बेयो मोनसे गेलेनाय नामा? बे मोनसे खेला नामा? बे मोनसे गेलेमु नामा? बेबायदि आरो सोंबाय। अनु मादैया बुंबाय, येस नंगौ। एग फाइटिं इज ए ट्रेडिसनेल फान गेम। दाउदैनि जुजिनाय एबा दाउदैनि खमलायनाया मोनसे दोरोङारि गेलेनाय। माने गोदो गोदायनिफ्रायनो गेलेबोनाय, गोदो गोदायनिफ्राय सोलिबोनायखौ जोंहा मा होनना बुङो? ट्रेडिसनेल, हारिमुवारि, हारिजों सोमोन्दो थानाय गोदो गोदायनिफ्राय गेलेनाय। नोंसिनि आबै आबौनिबो आबै आबौ आरो बै आबै आबौनिबो आबौ गोदोनिफ्रायनो सोलिबोनायखौनो मा होनना बुङो? ट्रेडिसनेल, गोदो गोदायनिफ्राय सोलिबोनाय। बे दाउदै खमलायनायाबो बा दाउदैनि जुजिलायनायाबो मोनसे गोदो गोदायनिफ्राय सोलिबोनाय
रंजाथाव गेलेनाय फान गेम इउजुवेलि सरासनस्रायै प्लेड डिउरिं बिहु फोरबोनि समाव गेलेनाय जायो। हारसाफोरा फोरबोखौ बिहु होननानै बुङो। दायो होमबा नंगौ दावदै जुजिनाया दावदै खमलायनाया मोनसे रंजाथाव दोरोङारि गेलेनाय सरासनस्रायै फोरबोनि समाव गेलेनाय जायो। टु पार्सन्स टेप एक्स सानै गेलेगिरिफोरा दावदैखौ बुयो। दावदैजों दावदै बुलायलायो बिसोरो दावदैखौ बुयो। नोंसोरो दा उनावहाय सावगारियाव नुगोन। दा वान हुज एग डाजन्ट क्रेक विन्स जायनि दावदैया बाया बियो देरहायो होननानै बुंदों। नैबेबादि बेयाव नुनो मोनदों नोंसोरो दावदैखौ माबादि हमनानै लादों नायदो। बेयाव सानै मानसिया गेलेदों नोंसोर नुबाय। सानै मानसिया गेलेदों नोंसोर नुनो मोनदों। नैबे सासे आरो बे सासे। बिनि खाथियावनो मा दङ? नैबे सासे एनाउन्सार फोसावग्रा बियो फोसावबाय थादों। फोसावबाय थादों मा जानो नागिरदों बेखौ बुंबाय थागोन आरो नायग्राफोराबो मिन्थिगोन आरो गेलेगिरिफोरा माबायदि गेलेनांगौ बेखौ बियो बुंगोन आरो। बे सानै मानसिया जोंहा गेलेदों। नै बे सानै मानसिया एग फाइटिं दावदै लादों। सानैबो दावदै लादों। नै आखायाव जोंहा दावदैखौ नुनो मोन्दों। सानैबो दावदै लादों। बे दावदैखौ बिसोरो बुलायलायगोन। बुयोब्लानो दैसे दावदैया बायगोन बा दैनैबो बायनो हागौ। जायनि दावदैया बाया बेनो देरहागोन। एनाउन्सार लेट द प्लेयार्स काम फरवार्ड गेलेगिरिफोरा आवगायबो एन्ड आरो सेट देयार टार्म्स बिसोरनि नेमखान्थिफोरखौ थि खालाम। गावबा गावनि नेमखान्थिखौ थि खालामनो होबाय गेलेगिरिफोरा मा होनना बुंदों? लेट द प्लेयार्स काम फरवार्ड एन्ड सेट देयार टार्म्स गेलेगिरिफोरा आवगायबो आरो गावबा गावनि नेमखान्थिफोरखौ थि खालाम। रुपाया बुंबाय माहि व्हाट डाज सेटिं टार्म्स मिन रुपाया बुंबाय मादै नेम थि खालामनाया माखौ बुजियो? नेम थि खालामनाया मा बुजियो? अनुमादैया बुंबाय द प्लेयार्स डिसाइड which end of the egg to tap, how many turns and what rules to follow अनुमादैया बुंबाय गेलेगिरिफोरा दावदैनि बबे मोनसेखौ बबे बिखुंखौ बुगोन बेखौ थि खालामो आरो खनबेसे बुगोन आरो मा नेम फालिगोन बेखौ थि खालामनायखौनो सेटिं टार्म्स एबा नेमखान्थि थि खालामनाय होननानै बुजियो होननानै अनुमादैया रुपानो फोरमायबाय। सिन 3 वाचिं द गेम नुगाथाम एबा खोन्दो 3 गेलेनायखौ नायगासिनो दं। नेरेटर फोरमायगिरि द प्लेयार्स बिगिन गेलेगिरिफ्रा जागायो। आफ्टर अ फिउ टैपिंस वन एग क्रेक्स खननैसो बुनायनि उनाव दैसे दावदैया बायो। द क्राउड चियार्स नायगिरिफोरा मानसिफोरा रंजाखाङो। बायनाय लोगो लोगो बायग्रोमोना बायनायखौ नुनानै रंजाबाय आरो हे बायबाय जाबाय आरो बायबाय होननाय बायदि बेबायदि जादों मोनसे रंजानाय। नै दावदैखौ बिसोरो बुलायदोंमोन। दावदै बुनायाव मा जाखो? नै बे दावदै दैसेया बायबाय क्रेक जाबाय ठक। दावदै बुलायोबा टेक होनो दावदैजों दावदै बुलायोबा टेक होनो। बे टेक होननायखौनो टेप होनना बुंदों। टेप बुनाय टेप माने बुनाय ओमफ्राय क्रेक माने दावदैया बायोबा क्रेप होनो। दावदै बायनाया जोंहा सोदोबा क्रेप जायो। थिग बेबायदिनो बे बायनायखौनो फोरमायदों क्रेक होननानै। बायनाय क्रेक माने क्रेकनि ओंथिया जाबाय बर'आव जोंहा बायनाय। बे बायनायखौ फोरमायदों क्रेक। आरो बे दावदैया बायग्रोमोना मानसिफोरा बायनायखौ नुयोबा मा खालामो? रंजायो। सोरबा सापर्टजों थायो। सोरबा नैबे गोजा गाननायजों सोरबा सापर्ट थानो हागौ मदद आरो खायफाया नैबे
गोथांखौ लागोन जाय मानसिया माखौ सापर्ट खालामदों बे जायनि मानसिया देरहायो देरहाग्राफोरा रंजाखायो। दा बेहाय नै गोथां गाननायनि दावदैया बायबाय बेयाव जोङो नुनो मोन्दों नैबे बायनायखौ। होमबा नैबे गोजा गाननायखौ जायफोरा मदद खालामदोंमोन बयबो रंजाबाय आरो बिराद रंजाथारबाय। रुपाया बुंबाय दावदै बायनायखौ नुबाय, अह नङा, डेट एग क्रेक, बै दावदैया बायबाय। बै दावदैया बायो आरोखि। अनुमादै, that means the other player wins and gets the cracked egg as a prize. बिदि जानाय माने गुबुन सासे गेलेगिरिया देरहायो आरो बायनाय दावदैखौ मोनसे बान्था महरै मोनो होननानै बुंदों। रुपाया बुंबाय, Can I also take part one day? आंबो सानसे बाहागो लानो हागोन नामा? रुपाया रंजानाय मोनबाय नायनानै, रंजानाय मोननानै ओंखायनो बे बुंबाय, आंबो सानसे बाहागो लानो हागोन नामा? अनुमाहिया बुंबाय, Of course, थारैनो। All you need is a strong egg and a brave heart. नोंनो नांगौआनो जाबाय गोख्रों दावदै, स्ट्रं, गोख्रों दावदै आरो ए ब्रेभ हार्ट, मोनसे साहसि गोसो, साहस नांगोन जोंनो। बेबायदि गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लानोबा जोंनो साहस नांगौ। नोंसोरनावबो साहस थायोब्लासो गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लानो हायो, जायखिजायावनो। दा नोंसोरो मालाबा खायफाया लाजियो, मालाबा मोसानो थिनोब्ला मोसाया, लाजिनाय फैयो। ओमफ्राय मालाबा खन्थाइ आवरायनो थिनोब्लाबो नोंसोरो आवराया, मालाबा बिदिनो लाजियो। माने नोंसिनाव सोरनावबा बिदि साहसा गैया। नाथाय साहस खालामोब्ला जोङो आवरायनो हायो, मोसानो हायो, मालाबा सल'फोरबो बुंनो थिनो आङो नोंसोरखौ। ओमफ्राय जायफोरा साहस बिसोरो बुंनो हाबाय, जायफोरा साहस गैया, साहस खालामा, बिसोरो बुंनो हाया, लाजिनानै थायो, गिनानै थायो। दा जोङो लाजिनाय गिनायखौ लाबाय थानो नाङा, जोंनो साहसखौसो नांगौ। साहस थाब्लासो जाफुंसार जायो, खामानि मावनो हायो, लेखाबो फरायनो हायो। ओंखायनो जोंनो साहसखौ नांगौ। रुपा, Did you ever take part in such a game? रुपाया सोंबाय, नोङो बेबादि बादायलायनायाव गेलेफेरदोंमोन नामा? बाहागो लाफेरदोंमोन नामा? टेक पार्ट माने बाहागो लानाय। नों बेबायदि गेलेनायाव बाहागो लाफेरदोंमोन नामा? टेक पार्ट होनना बुंदों, बाहागो लाफेरदोंमोन नामा? अनुमाहिया बुंबाय, अनुमादैया, Yes, I did, आं लादोंमोन। And I won a match years ago, आरो आं गोबां बोसोर सिगां मोनसे बादायलायनायाव देरहादोंमोन होनना बुंबाय। It was a match with duck egg, बेयो मोनसे हांसोनि बिदैजों बादायलायनायमोन। रुपा, वाव, रुपाया बुंबाय, वाव माने रंजाखांबाय, मोजां मोनबाय, देरहादों नालाय। I'll play, आं गेलेगोन। Maybe next year, जानो हागौ फैगोन बोसोराव। माने रुपाया बुंबाय, आं गेलेगोन, जानो हागौ फैगोन बोसोरावनो गेलेगोन। बेबादि। अनुमादैया बुंबाय, That's the spirit, बेसो गोहो, बेसो साहस। बिदिसो जानांगौ, बिदिबा That's the spirit, बेसो साहस। But always remember, नाथाय जेब्लायबो गोसोआव ला, Whether you are a player or an onlooker, नोङो सासे गेलेगिरियानो जा एबा नायग्रायानो जा, What matters is to keep our culture and tradition alive. बाथ्राया जाहैबाय जोंनि हारिमु आरो दोरोङारि खान्थिफोरखौ फोथांना लाखिनाय। दा जोङो बे मोनसे फान गेम, रंजाथाव गेलेनाय, नैबे दावदैनि खेलाया, बे जाबाय मोनसे दोरोङारि गेलेनाय, गोदो गोदायनिफ्राय फैबाय थानाय बियो खेला। दा बेयाव जोङो रंजानायजों लोगोसे जोङो गोदो गोदाय सोलिबोबाय थानाय नेमखान्थिफोरखौ बे मोनसे फोथांना लाखिनाय हाबाफारि। दा बेखौनो बुंदों
अनुमादैयाबो नोङो बादायलायनायाव बाहागो ला दा ला नों नायग्राबो जानो हागौ बा नों बादायगिरिबो जानो हागौ बा नायग्राबो जानो हागौ। बाथ्राया जाहैबाय बे जोंनि गोदो गोदायनिफ्राय सोलिबोनाय जोंनि हारिनि हारिमु आरो बे दोरोङारि खान्थिफोरखौ फोथांना लाखिनायासो होननानै बुंदों। लाखिनायासो आसल बाथ्राया। रुपाया बुंबाय I will आं लाखिगोन माहि आं लाखिगोन मादै। I'll share this with my friends too आङो बेखौ आंनि लोगोफोरजोंबो सावरायलायगोन फोरमायलायगोन आं बेखौ आंनि लोगोफोरनोबो फोरमायगोन। रुपा and her own walked away smiling रुपा आरो बिनि मादैया मिनिनानै गोजानाव थाबायलाङो। In the distance गोजानाव the crowd claps again मानसिफोरा आखाइ खबफिनो as a new match begin मोनसे गोदान गेलेनाया जागायनाय लोगो लोगो मोनसे गोदान गेलेनाया जागायनायजों गोजानाव मानसिफोरा आखाइ खबबावो। दा जोंबो गोदान गेलेनाय फैयोब्ला बा माबा मोनसे गोदान गेलेनायानो जा मोसानायानो जा स्टेजफोराव फांसनफोराव गोदान मोसाखावरि हाबफैयोबा गोदान फाव खालामग्रा हाबफैयोबा जों बयबो आखाइ खबफोरो रंजानानै। थिग बेबायदिनो बै गेलेनाय बादायलायनायनि नायग्राफोराबो गोदान गेलेनाय जागायफिननाय लोगो लोगो बयबो रंजानानै आखाइ खबबाय बरायो बिसोरो बेबादि। दा बेखिनियानो नोंसोर बेखौ सोलोंबाय। दा बेहाय बिनि ओंथिफोरखौ नोंसोरो नायलांबाय था बुजिनो नाजा भिडिअखौ नायबाय था गले गले नायबाय था बुजियाखैब्ला आरो जेखौ बुजियाखै आंनाव सोंहरबानो जाबाय। बेनि सोमोन्दै आं नोंसोरनो आरोबाव गुवारै फोरमायनो नाजागोन। बे मोनसे रंजाथाव गेलेनाय बेखौ लानानै लिरनाय मोनसे फरा बेयो लेसन 2 ए फान गेम मोनसे रंजाथाव गेलेनाय टेप क्रेक एन्ड चियार बेनो। बेखौनो बुंनानै बेखौनो फोरमायनानै भिडिअखौ फोजोब्बाय। गोजोन्थों।